Rica lama saya kira. Indra benar apa kau sih kan aneh kamu ni? Dah aku mulai dah aku dulu. Komplain aku ni. Mana dia di ni mereka kenalan ni. Mereka buat sekatlah baik kaya. Video लोगोफोर माथो रावबो नायसनथारा Mana ikut naik ni. लाइभआव फैदोंमोन दसे कमेन्ट्सफोर हरदो लोगोफोर खोनाग्रा मा अखा हादों जोंनिजों नै अखा हागा गैया जेबो गैया आंनाव गुरा गैया बाहागि लाबोनाय जाखायाखै नायसनबायाखै नामा रावबो लाइभआव फैदोंमोन अखा हादों नै जेबो खामानि गैयैखाय लाइभआव फैदों दसे नायसनबायदोंबा कमेन्ट्सफोर हरदो हरनानै मा मा ओंख्रि संखो मा मा ओंख्रि जाखो मा खालामलानानै दङ nama मोननै दानसोरां आदा सोरांबो हिनजावा मोनाखै दाबो नै जोंनिया आंखौ बायदिसिना होनगासिनो नै लोगो दं नै ओरैना हरदोरा एसे फेसफोर देखायहरदो मोखाङा खिथाहरसै नोगोद सिख्लाफोर नुयो आं नायहरथ'लाया रावनिबो कमेन्टसानो फैथारा माथो कमेन्ट्सफोर हरदो मा मा खालामलादों हरना हो रानिमोन हरना हो जारौमोन मानसियालाय हले बिराद एसे हाख्रादब बियो आयो रिमिनबाय बिसोरा नै अखा हादों जोंनिजों अखा रुथि गैयालै माथो रुथि दङ जायो दा बेजों फुथ' दा खेसे बुखावनानै फुदो नायसाय मनाव नायसाय बै मनाव गिदिर दंना गैया बे गोलैगोदाना दा उनावहाय सां थांखानाय बियो नङा एसे मोजां मोजां दंखायो माबोरै जाखो कमेन्ट्सखौ नुले नामा आंनिलाय टाइमा खयथा जाखो दालाय 10था दसथा जाबायबा 10था 46 जाबावबायसो ने बे गोदानसो बे फुराना दं सेस जाखानाय गोदानखौ माबाबायथाय अखा हादोंलै लोगोफोर अखा हागासिनो नै अखा
गैया कमेन्ट चार्ज गैया माथो रावनिबो कमेन्ट हरद' सोर फैदों लाइभआव आं खमजों ना ओरै लाइबानो खमजों मा कमेन्ट नांगौ उन्दुनोसो ओंखारो माथो अखा हाला उन्दुगौसो मोनबाय ओस ओमफ्राय नोंलाय गेलेलाङो आं बिदिनो गारिया आरावनायखौ दालै थाङाखै थाङाखै लाइभ होगासिनो ओरैयावसो मबाइलावसो नोंनिया मबाइला आं माबा हरनि गैया कमेन्टसानो हरा माथो रावबो कमेन्टस हरफोर माबोरै दं मा ओंख्रि जाखो ओंख्रिफ्रा मा संलाखो फैसा मबाइला नोंनिया दु दुस्टार मबाइलावसो नोंनिया मोनालै बेखौ नांगौबाबो बिलाबो माबागासिनो दं ओमफ्राय लाइभ होगासिनो आं नायहैदोल' नों आंनि माबायाव हाबना औ केन्द्रालाय हरद' माथो नोंलाय दा नायफिनना उसा दसे हरथ'रा बेखौ माखौ नायो नै नैबाव थां इउटुबाव माबा होगासिनो आं ए गैया माथो कमेन्टस हरद' लोगोफोर दासो फैजेनदों नै फैमाल नार्जारि फै हरदों मा होननाय जाखो आंथ' मिथिनायखौ आखाइल' दिन्थिहरबाय दाबो रोंबावा माबायदि माबा बानायहरनो रोंदों बेलाय नै इनाव थाङो
मोजां फैमाल नार्जारि नोंहालाय ओंखाम जाखाङाखै मा ओंख्रि जाखो थांदोलै माथो दाबो थांदों नोंसोरलाय उसुबिदा जाबाय थांद' नेटआनो नांनो नागिरालै मालाबा माथो टावारानो खमथार हरलायनो हानांगौलै दा हले जेनेबा सोरबा माबा बोरायना बेनोसै नै खोन्थाबावो आरो हानांसिगोनलाय नांनायावसो बेखौ सोआखै बे जाहा होननायसो इयो ना अखा हाना सोजाखोना ए आदे मा बायदि जाखो मा खुसेंग्रा गाबलाबायखो सिंसिं जांजांलाय बेखौसो आं दसे नाया दारियाबो लावलायलै सिनजा नाङोसोलाय माब्रै बन्दु खबर मोजां सबर मोजां मोजांना मोजां सालथे ओमफ्राय अखाफ्रानो नै माथो दिनै जानाय नंले नामा जेबो बेयाव हरमारगोन दा नोंदाङा मिनियोसो लांनो हागोन माथो लाङा बिहामजोआनो सानै सानै फैखाबायरा जरासे हाबा मानसिफ्रासो मोनजानायसै नै नुलाबायो बेनि जोंनिया हाबा मोनजानायसै बारा गोबाव हाबा गैला मोनजानोसै नै हाबा जाहां खैना दङ हौवा गोदाना जाफैखा दे रायजोफोर हौवा गोदाना नै बेनो हाग्रामा सारिनि नामा गावनि गानदोंब्ला गोरोलायखौरा दे बुंहरद' सार दे माला दे माला जाहोनांगौ जाखो हाबाफ्रा मा थारिखआव लानाय जाखो माबायावहाय जाहैगोन दां 15 थारिखफ्राव 15 थारिख इलेक्सन बायखांनानै इलेक्सन बायनानै जाफैलानो हागोन लोगोफोरनो जाफैलानो हागोन लैहोर फैनानै माबानि बेंटल खाथियाव फैनानै माबाया बेंटल खाथियाव जाहैबाय बाथाबारि गामिनि नामा मोजांलै लोगोफोर नै जों गामियाबो ग्रोम ग्रोमथार बारि बागान अखा हाना जिरायदों सोर नुहैनांगौ बेखौलाय मानसिफोर नुहैयो नुहैजोबगोनरा नोंखौबो नुगोनसो जानाया आंखौबो नुबावोसो नुबाय जाबाय हनै सोरबा हरबावबाय हेलौ सोर जाखो नानि नामखौनो नुस्लाबासै औसो फैयो कमेन्टस हराखै रावबो ए बे माथो सानैल' कमेन्टस हरना दङ दाबो जेखिनि हरलादो नानिमोन कमेन्टसा नायनो लुबैनाया हामथारला नायनो सोर सोर लुबैबाय हरो लाइकबो हरदो लाइकबो अननानै जों एखदम माबायावसो दंफैयो नै लाइमुथियाव लाइमुथियाव दंफैयो खामानि मावनो फैदोंमोन माथो अखायाबो मावहोनाय नंलायदां दिनैहाय
Mandorosो जिरायदों जोङो जिरायनो प्लास्टिकनि न' गाबोनथ' बिस्थिबारलै ने बाजार जानांगौ गाबोन जेन बर' ब्लक वास टाइम नांबावगौलै दाबो वास बे टाइमानो गेमस्रि जायाखै दैमारिमोन नालाय नायसना नामा जोंखौलाय भुमिखामोना भुमिखामोन नालाय नायसनना होबाय भुमिखा बे गेमस्रि सिस्टेमावनो बेसेबांलाय 12K 10K मा गाज्रि दामोनहाय दानिमोन बुंफ्रांबायहाय 12K 12K 10K 12K मोना मा नाम मोनलाय भुमिखा नुयो बिसोरो नानिया नायगासिनो नुयो खयथा जाखो 12था उन्दुनोसो ओंखारबायलै बिदि अखा हाबाथाय उन्दुनो ओंखारो जोंनि चिराङाव अखा हादों लोगोफोर चिरां ओरै बामोनगाव चिरां बामोनगाव गथ'फोर गथ'फुर बेजों अखा हाजोबदों बेंथल बेंथल अखा हाजोबदों बिसिनि मा ओरै सेरफा होयो ना मा होनो गनना मोननै नांगौ जौआव सारखांदो बिदिब्ला सानैजों दे ओइ ओरै मोनसेबो नांगौ तिरपाल खोबदो दे मोनसेयालाय बै माबायानो जायो मोनसेबो नांगौ बै गयानो जायो ओरै साइड होनांगौ दा गेजेराव दान्दा होबाय दा औ जायो लाबो हामथारबायलै आदै तिरपाल लाबोनायानो बाथामाखौ मोनसे ओरै माबानानैहाय औ नानैहाय साइड माख्ला जायो साइड माख्ला जायो बे औवाबो जागोन सा नोंनियालाय जाबाय थानांगोन दानो माथो नोंसो दानहरफिनोसो नायलांबाय नायबाय थादोंमोन कमेन्ट हराखिसै हायद्रायनाय ना गोजौ नांगौ एसे गोजौसो नांगौ हा औ दुरुं खोब्रा दङ दुरुं दङ दुरुं दान्दा साखादों नङाला बोरै दुरुं होनाय ओरै दान्दा मोनसे नांखागौरा गन ओमफ्राय दुरुंखाबाय ओमफ्राय दुरुं सायाव ओरै होबाय प्लास्टिक गैया एसे गोलाव गैया बे बाथाम थिंब्रैखौ एसे गायदोरा खोनाबाय बाथाम थिंब्रैखौ मोनसे गायदो ए जायोथ' जायो अनेक गारियाव दे हानहरदो गेन्द्रा
सिनजानांसिगोन दारिफ्रा माथो लावजोब्बायनो अखाबो सक गैया मा गैया मा फिसा फिसा हाबाय हाबायलाय हाबाय गिदिर गिदिर हानांगौलै द्राम द्रामनो माबायदि नायदों माबायदि खामानि मावजाया दामानि मावजाया खामानि मावनोसैलै लोगोफोर दोनथ'नोसै लाइभखौ दसे